एसे आलादाजों खेबदोब्रा। 是的，以后。माथो माथो बिदि बुं। बरिया। आठ नाम्बारा बेसेबां गाहाय मानसि नुवाखै, बेसेबां बारदों। गावबायदि सानै नांगौ नेटआ। सोथारलै आउट होबायलै। 1-1, 1-1। बियो दस्रा गला बला। बाहेरायाव हरद्रायबाय ना। मा 3-1 बेलाय बेयाव दावराव जायो, ओरै बिराद गरम जासिगोन ना। क'क्राझार एखे माखाया। दे गोजा गोजा देरहाबाय बिसोर। गोजाननो देरहाथों। जाबायलै दे। हो भाइ, ओइ होदो। होदोलै होदोलै। लाइटआ खम जादोंलै। लाइटआ बै गोसोमबायबा माथो नैबे गेजेरना। ओइ गुदिखौ बोजाबनांगौ होनबानो जायो, गुदिया बोजाबा। औ ओरैबो बोनांगौ। 3-4। 5-3। फोर होजोबलै मुलिखौ बोथिया बेदर होजोब। बरिया ला ला भाइ। लागायदो। लाबाव होजोब। माथो 4-5। गल बानायनाया मिलायाखिसै। मिलायासै। माथो गुड। बारा गोजौ नङा। सिबां जौगादों फाग्ला। गस्ला गैया। खराव बुगोन नंबायना। साथाम होनांगौ। खाथियावसो थांदों दे एसे पइन्टखौ दे जेबो नङा बिदि मोजां। Third ball. Ball second 45 गोलैदों 8 number. बे हायालाय लङाव मानसि गाहायद्रायो बेना। बेखौ गामि गामिनि अमा खेलासो लांनांगौ। मानसिया बे होमबालाय। खोनाबाय? 8 नाम्बारा? खेलासो लांनांगौ बेखौ। 8 नाम्बारा। नैबेखौ बाहेरायाव दांफ्लांलाबायोना। हालालै आं गोजानसिननिखौसो सापर्ट खालायो। First time out taken by है नारसिन दोनजायो ओरैहाय। 7, 8. 7 8। बाबुखौनो ओरैनो। 9 Point to Udalguri. ओरैनो पइन्ट होबायना। बेना फार्स्ट स्करावल' बैलाय डिफेन्सखौ बारन होलायबाय। बेनि जायगायाव फैबाय नालाय। औ औ। ओरैबा हाया बियो बुंनाय। हाया। माइनास दं ओरै खिबावबा। पइन्ट होयो। 10, 7. बेफोर गावहोजोबनांसिगौब्रा। गावहोखागोनबा पजिसन मोनबा। नोंमारखौलाय जोंनि इण्डियानि मानसिफ्रा गोजौनिफ्राय एसे दरग जानो हाया। पजिसनाव मिलायहैया। मिलायहैया। फुटबलावबो बिदिनो लेजि जाहैयो। फुटबलफोरावबो बिदिनो थेख्ला थेख्लाया एसे खरा खरा जायो ओमफ्राय हाइटनि खमाव जायो। हाइटआव जाहैयो नालाय। कुवालिफाइ फेल। ग्रेट खालिमोना नायनो माबा। दस्राना नों जेसेबां गोजौ गिदिर एसेबां खरासिन। आवराव हरलायबायना। Point to 8, 11. जोहोलाव सेंग्रा बसुमतारी फुटबल गेलेनाय बादायलायनाया गाबोन फुंबिलिनि थिंसिना बैसिना एसे दासो माबा जोंनाय मानोबाजार सेकेन्ड राउन्ड बे गेलेनाय नैथि गेलेनाय बादायलायनायाव गाबोन फुंनि गोदान गोजासो ओरैनो। बयनिख्रुइबो मोनसे जोहोलाव सेंग्रा लखनो हाया नै लखनो हाया अनसुमा। सर्टआवथ' नों सर्ट बलखौ हारसिं होनो हायोब्ला लङावबाल' दाबोनांगौ। बे सर्ट बलखौ दाबुखासै हायाबा लक दंबा। नैबे गेलेगिन थावनिसिम फैनानै जाहाथे बयबो दे। दे दानसै। 13, 13, 8. ए दासो नुदों माबाखौ। औ औ। दाबाव नै सिदा सर्ट। ओइ 2 नाम्बार दासो सोदोंसोना। गेजेरजों फैबाय। आखायाव हाबदोंलै। हाबबायलै। Point to Chirang. 9, 13. मोजां हाबदों आखायाव। माथो बिदि बुदेरनांगौ। ब्लक होदों बाबा। 14, 9. औ 8 नाम्बारा गोसोआव दंखायो दा। जायाखिसैलै। बिसोर फाग्ला। Point to Chirang. 10-14. गुबुलालायबाय। बै लुम्बुआ एसे नाब्रे हरबानो जायो। 4 पइन्ट बारा दं बिसिना। 15-10. Going to Udalguri. 15-10. दं भलिबल औ फैबाय समाव फैबाय। 16-10. जायाखै जायाखै ओमफ्राय जायाखै नों मिथिदों। होलाय होलाय होद। Going to Chirang. ओहो। बिदि इजि सार्भिसा बारहोनांगौलै फैखाया इजि। मोनालांगोन। दाबाव माथो बरिया। सोखिना खेला बानायग्राया। रड आउट बियो। लानानै दोनहैसै आं। मुथिया बायदिसो नुयो देहाखौ। दे दे राजखन्दैखौ दं आंहा। भैरबखुन्दनिफ्राय मानसिया। माबा दाबाव। सावदै नांजोबनाया बबेलै? मोनसे मा देन्जार बियो। बियो गासियावबो। 8 नाम्बार जाबाय बिनि। देरहाबाय दाबावलै। ले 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 दाबाव। आक्रमन। 19-11. 19-11 अबे होसोस्लाबनो हागौ। हाला हाला बिमा बिसोर। नै बेखौ मोनसे फोथैबावनो हागोन गैला। ब्राजिलनि प्लेयार लायाबा हाला। ब्राजिल जापाननि सिरामोन बा जाहासिगोन। नुबाय नों मालाय अल सोंजोब्बाय। कन्टेक्टनि दंलै अनसुमा। बिराद आइडिया दं बेनाव। बिराद आइडिया दं। बिराद खस्थ' दं। बिराद स्पिड दं बार'आ बिराद सालाक। ओइ लुज जाबाय बिसोर गिनाय फैबाय पइन्ट बाराबा बिदिनो जाखायो। 21-11। देरहाबाय आदा नोंना टिमा बारा। मोनब्रैल'सै। गोजाखौ मोनसे। हालाय दाबाव right on the line. आवसो आवसो। आउटसो। Going to Chirang. 12-21. लाब गैया। दाबाव। ओरैसो फायखौनो होनांगौ दा। आरालाय मानसि। Going to Udalguri. सावनि नांदेरासै। 12 नाम्बार नङा फाग्लासो गाहायावबो आसोल प्लेयार लायगोन। इन्डियानि प्लेयारा बेनो होनखाबायना गोजौआ जामारा। जामारालै। गोजौआ जायालै ब्लकबाबो बावो लेजि नालाय बावो। ओमफ्राय बिसि गोजौ गोजौ बिसि खारजा खारजा बुयो। गोजौआवबो हायाना। बेखौलाय बिसोर जिहोसिगोन सर्टबाबो लंबाबो। खालामो नै बार'आ। बेलाय। लागायदो सर्ट हो। ओइ बिसोर जिबाय एबार जिबाय। सर्ट हो सर्ट हो। 23 गाबोन। 12. केस। वार्निं। वार्निं। ओइ पइन्टल' नांसै बारनाय हो बारा बाजाय आरो बिथिं लाजोबो। सार्भिस। बेलावरासो बुनो मोनला साप्लाय जायासै नालाय। ओइ जिबाय बिसोर। सर्ट हो। माथो बेलाय होजोबो माथो बबेनिफ्राय खारना बबे होयो। लस जाबाय मालाय देरहाबाय नालाय। 12. पइन्ट हाबबानो जस जायो। इन्टारेस्ट लानां गेलेनांगौ। दाबाव सार्भिस। बुरबाय। ला भाइ। मोजां नामालाय गेजेरफ्राव। गोसो गैयैसो गेलेबाय। पइन्ट पइन्ट। जेनबायब्रा।